खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना दिनै गुगोलनि सोमोन्दै खोन्थागोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांनिसिम नटिफिकेसन सहैयो आं गोदान भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो। गुगोलखौ जों बयबो इउज खालामखायो, बहुत मानसियानो इउज खालामो। ओमफ्राय जोङो गुगोलाव भिडिअ नायो, बायदि बायदि वेबसाइट सार्च खालामो, गाज्रि भिडिअबो नायो। ओमफ्राय बे वेबसाइटआ गासिबो एक्टिभ जानानै थाजोबा आरो गुगोलावनो, ओमफ्राय सोरबाफोर अपेन खालामबानो गासिबो नुनो हायो आरो। बेखायनो नोंथांमोना बेखौ डिलिट खालामना लानांगौ। बेखौ माबोरै डिलिट खालामो आं नोंथांमोननो मबाइल स्क्रिनाव देखायगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलां। डिलिट खालामाबा एसे लासिं सिं जाहैयो आरो, मानो होनबा जेनेबा आं गुगोलाव गाज्रि भिडिअ नायबाय, ओमफ्राय नायनानै आंथ' डिलिट खालामनो रोङासै, डिलिट खालामासै। ओमफ्राय आं मबाइलखौ ओरैनो दोनबाय, जेनेबा आंनि न'खरनि मानसिया आंनि मबाइलखौ नुबाय बायबाय, जेनेबा गुगोल अपेन खालामबाय, गुगोलाव नुयोबा बेफोरबायदि भिडिअ नायो होननानै मिन्थियोबा लासिं सिं जाहैयो आरो। बेखायनो बेखौ डिलिट खालामनानै लानाया जोबोद मोजां आरो। दानिया माबोरै डिलिट खालामो नोंथांमोननो खोनासंदो। नोंथांमोना बेनि थाखाय गुगोलखौ अपेन खालामनांगोन। आं गुगोलखौ अपेन खालामसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलां। भिडिअआ बारा गोलाव नङा, ससेल'। बेनि थाखाय गुगोलखौ अपेन खालामदो। गुगोलखौ अपेन खालामबाय आङो। बेनि उनाव नोंथांमोना राइट साइडआव मर अप्शन नुनो मोनगोन, बेयाव क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नैबे गोजौआव नुगोन सार्च एक्टिभिटि, बेयाव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा गुगोलाव मा मा सार्च खालामदोंमोन बेयाव गासिबो देखायजोबगोन आरो। नोंथांमोना ओरै गाहायाव नायबाबो नुजोबगोन आरो नोंथाङा गुगोलाव मा मा नायो, मा मा वेबसाइट सार्च खालामो, बेयाव गासिबो एक्टिभ जानानै थाजोबो। बेनो गासिबो नोंथांमोना नायनो हागोन। नैबाव बे आंनि माखासे मोननै मोनथामसो दं, बेखौ डिलिट खालामाखै आं। बेखौ डिलिट खालामनो हायो नोंथांमोना नैबाव बक्स नुबायना डिलिटनि अप्शन बाल्टिं बायदि, बेयाव क्लिक खालामबानो डिलिट जाबाय। बेयाव क्लिक खालामलांदो, नोंथांमोना डिलिट जायो आरो। ओमफ्राय नोंथांमोना नैबेखौ अन खालामनानै दोननांगौ, अट' डिलिटखौ। ओमफ्राय नैबेखौ अट' डिलिट एक्टिभिटि अल्डार 18 मन्थ्स, बेखौ अन खालामनानै दोनबानो जाबाय। बे अट'मेटिक डिलिट जागोन आरो। ओमफ्राय नेक्स्टआव होदो, बेनि उनाव अकेआव थुना होदो, अब्लानो बे अट'मेटिक डिलिट जाहैगोन आरो। ओमफ्राय क्रोम ब्राउजारावबो बिदिनो जों मा सार्च खालामो बेफोर गासिबो थाजोबो आरो, बेखौबो खालामनांगौ। क्रोम ब्राउजारनिखौबो नायना लादो नोंथांमोना। क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना नैबे राइट साइड खना गोजौआव 3 डट नुगोन, बेयाव क्लिक खालामदो। बेनि उनाव हिस्ट'रियाव क्लिक खालामनांगोन, नैबे हिस्ट'रियाव। ओमफ्राय बाव नोंथाङा मा मा सार्च खालामदों बाव फैजोबगोन आरो। बेनिफ्राय नोंथाङा बेखौ अल गासिबो खालामनो हायो, डिलिट खालामनो हायो आरो। नैबे क्लियार ब्राउजार डाटायाव क्लिक खालामदो। बेनि उनाव क्लियार डाटायाव क्लिक खालामना होदो, अब्लानो गासिबो बे क्लियार जाजोब्बाय आरो। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों अननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना होदो आरो अनोब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलांदो। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।